ओमफ्राय जोङो भैरबकुन्द'आव थांनो होननानै थांबाय जि अखा हानानै फैफिननांबाय ओमफ्राय जों दायो मावरिया फारासिम मोनबाय आरो लोगोफोर जोंहा ना फोरलाया जि किउट थायखादों आयै अन्थाव जानो अन्थावथावलाय नै हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर ओमफ्राय जोङो भैरबकुन्द'आव थांनो होननानै थांबाय जि अखा हानानै फैफिननांबाय ओमफ्राय जों दायो मावरिया फारासिम मोनबाय आरो नायदो नै दाख्लै दालां बायनाया भिउफ्रा जि बरिया खानाय ओमफ्राय नैबे दालाङा दाखालि दैबानाजों बायस'जोबबाय ससेया ओमफ्राय जोङो बारस'नानै फैदों आरो बिथिंजाय लामाथिं माबाथिं राङाथिंनो बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै ओमफ्राय उदालगुरि टाउनावबो हाबलांसै दसे फिसालानि जुथा बायनोबो हाबलांनांगौ जादों बिराद थांनो गोसोमोन जोङो भैरबकुन्द'आव थांनो आसा थाबाय अखायानो हाना होबाय खाफाल गाज्रि फैफिननांबायसो दायो जि मोजां थांलायदोंमोन नै बिथिंजाय सान्दुंसो दुंदों ओमफ्राय नायदो गाइस दैया दायो थोबसेबो गैया रानजोब्बाय नङाबा दाख्लै बियो दैबाना जानानै फुल जाजोबदोंमोन ओमफ्राय बैयाव एसे गोदि दं आरो बोहैदों ज्रिनो ओमफ्राय नैबे जाबाय दालां ओमफ्राय बै ससेयाहाय दालाङा बायस'दों दैबानाजों दाखालि मावरिया फारानि दालां बियो जोङो बिथिंजायनो दायो थांबाय थानोसै दै बोहैनायथिंजाय बारस'लांबाय थानोसै जोङो थांनोनो मोनासै नालाय नायदो गाइस दैया एसेल'सै दायो नायदो गाइस जों फैनानै मावरिया गामिजों हाबबोबाय जोङो ओमफ्राय बे मावरिया गामियानो दाख्लैनि बिराद गिदिर दैबानाजों बुखारलांजाजोब्बाय ओमफ्राय माइ गायग्रा हाफ्रानो गासिबो थांफाजोब्बाय आरोना बाला गोजा गासिबो माइ गायग्रा हासोमोन ओमफ्राय दा माइखौनो गायजाला बालाजों फबफैजोब्बायना दैबाना जानायनि सिगां माबानिया बाला फबजोब्बाय नङा बाबामोन नैबेफोरखौ खारजोबनांबाय दायो न'खरनिया थानो हायासै दै देरबाय थायोना दाबो एसे अखा हाबानो दैया देरफैबाय थायो बेयाव ओमफ्राय नायदो बाला गोजा बालायानो बेसेबा रोजा बुखांनानै दोनफैजोब्बाय लामानिफ्राय गोजौसिनसो जाबावबाय बाला बुखांनाया आरो दुखुनांथाव बिसोर गामिया दायो गोसोआनो बोरैबा दुखु मोनबोखायो नुबोनानै बोरैबा मोनथारदों आंबा गोसोखौनो गावहा बिदि जाबा खम दुखु मोनगौमोन जोंबो मावरिया फारा गामिया बेसेदि अन्थाव बाथाव जानांदों सेस दै लोमजोबनानै बाला फबजोब्बाय नै लामायासो गाहायसिन जाबावबाय नै लामायानो गैया नायदो जेबो खेथि जाला आरो बेयाव बाला खोबजोब्बायना नैबेथ' गायग्रा हासोमोन दा नै बालायानो बिराद गोजौ बुखांफैजोब्बाय नै नायदो बिथिंनो जोङो हाबलांसै होननानै मावरियाफारा गामिनि दैबाना लोमजानायखौबो नायनो होननानै बिथिंजाय फैदों आरो जोङो दायो दा एसे अखा हाबानो देरफैगोन आरो बियो जों दायो उदालगुरि टाउन फारसे थांबाय थानोसै लोगोफोर आंनि फिसालानि जुथाबो बायनांगौ दंना ओंखायनो जोङो दखानावबो हाबलांसै आरो दायो फैनानै फिसालानि जुथा नायफैबाय स्कुल जुथायानो जिजोब्बायना गुफुर नङा गोसोमसो जुथा लाबाय फिसालानि जुथा हा मानो गानहोनायासै ओमफ्राय गानहोनाय बेदा
जोबसिगोनखाय नै बजाराबो जोबसिगोन जुजोब्बाय मालाय खामदोंनो हारसिं गाननाय जायो मोजां बियो रोजा कटन होय कटन मादैमोननि पार्लाराव हाबनो नागिरदों दायो ओमफ्राय मुस्कुरा आंना बिराद रोजा रज'बायना मुस्कुर फुनो नागिरदों आरो एसे मादै ट्रेडिं खालामनो आङो ट्रेडिं मादै बिउटिफुल नैबेबो मालाय जोंहालाय फुननोनो रोङा आयु बिलाइनो एफा गुफुर ओमफ्राय आं थाबथानो समायानो मालाय सिङाव थाबथानाय ना दिरैनो दोनथार जाबायना जायाखै जाबाय दे फेसियेलनि क्रिम आरो ने मादैमोन आव सौग्रावलायबाय थ' गाइस आं दायो टाउननिफ्राय फैनानै गथ'नि जुथा आरि बायना फैखांनानै दायो ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय दायो आङो मैगं खाहैनोसै मोनानि थाखाय मैथा खानाय जासिगोनलाय मैथा खानोसैलाय दायो मैथा लोगोफोर जोंहाना फोरलाया जि किउट थायखादों आयै अन्थावथार जानो अन्थावथावलाय नै दायो बेखौ जाथ'वा एसे देरबावबासो जागोन अमा बेदरजों नङाबा दाउ बेदरजोंसो जानांगौ बेखौ जोंहानि फोरला बियो बिबार बारगासिनो नै बिबार दासो थायहांदों नै बेलासि जाथारबाय सानाबो गोजा नुहुरलायदों नै हाबथारसिगोन सानाबो मैथा खानो फैदोंहाय लोगोफोर नाजों जानोनो आइमोना डाइरेक्ट खानोसै मैथायाबो खाबाबो जोबनो रोंखाया अयथासार रोजा जाखाबाय मोनासिगोन लोगोफोर नायलाय सान हाबसिगोन सान गोजा जाथारबाय आंना भिडिअआ माबायदि जागोनथाय आंनि फिसालायासो भिडिअ लागासिनो दायो केमेरामेना थुदो बिदिब्ला आंहाबो मैथा खानाया जाबाय ओमफ्राय न'आव थांसै मोनाबायबो ओंख्रिबो संनोसै फैदो बाबा खेवगासिनो बिदि जायो केमेरामेनानो थाबनो फैनो रोङा आंहासो सिगां थांगौगोरलायलायनांगौ आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर थेंक्स फर वाचिं लोगोफोर बाय बाय